आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। जास्ट द्रामा देखायनायाव मास्टारखा। नोंथांमोना जेखि बुङा जेखि जाया खामानि गैया। बिथांमोना गावसिनि लाबा लाबनि थाखायल' खामानि मावो। आबसु जेननाय माने इउपिपिएल जेननाय ना। बोरैहाय आबसुआ सार्भाइभ खालामनानै थागोन? सासे इउटुबार गेरेमसा मुंनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ आथिखालाव गोबां गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनगासिनो। जोङो गिबियावनो बिथांखौ खावलायनो नागिरदों, बिथाङा जेन दिनैनिफ्राय बेबायदि गाज्रि गाज्रि खोथाफोरखौ बुंनायनिफ्राय बिथाङा जेन जानगाराव थायो। बिथांखौ जोङो थिक्कार होदों, बिथाङा बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनो नाङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बर'फोरनि सार्थआव बर'फोरखौ खौसे जानांगौनि थाखाय बिथाङा खावलायदोंमोन। दा बेखौनो बिथाङा माखासे खायदा कौसल खालामनानै राजखान्थियारि खोथाफोरखौ बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ राजखान्थियारि सार्थनि थाखाय बुंदों एबा खायसे गाज्रि खामानिनि थाखायसो बेखौ बुंदों होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। बिथांखौ जोङो बेनि थाखाय गिबियावनो सोंखारिदों, बिथाङा जेन दिनैनिफ्राय बेबायदि खोथाखौ बुंनो नाङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि दख'रा हिसाबै जोङो बिथांखौ बेखौनो बुंनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि खोथा बुंबोनाया दिनैनि खोथा नङा। गोदोनिफ्रायनो जाय समाव नांगौ, जाय समाव बर'फ्रा खौसे जानांगौ, जाय समाव बर'फ्रा खौसेथि, थामोनथाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावनो गोनांथि दङ एबा जायखिजाया समावनो बर'फोरखौ खौसे जानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायबोदों। नाथाय नैबेबायदि समाव, जाय समाव गोबां इन्टेलेक्सुयेल, गोबां रायजो राजाफ्रा दिनै नायगिरदों बर'फ्रा खौसेथि जानायखौ, नैबे समाव बिथांबायदि दालाल मानसियासो दिनै बर'फोरखौ खौसेथि जानाङा होननानै ससियेल मिडियानि गेजेराव बुंनो नागिरनाया एबा बुंनाया बिराद दुखुनांथाव होननानै जोङो सानो। दिनै जोङो बिथांखौ बुंनो नागिरदों, बिथाङा सासे बर' हारिया खौसेथि जानायखौ हेंथा खालामग्रा सासे सुबुं नामा, जायनि थाखाय बिथाङा बुंगासिनो दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथि जानो खावलायनायखौ खायसे राजखान्थियारि खोथानि थाखायसो बुंगासिनो दङ होननानै बिथाङा बुंगासिनो दङ। आरो लोगोसे बिथाङा दिपेन बर', जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सारखौ गोबां गाज्रि खोथाफोरखौ बुंगासिनो दङ। बिथाङा आबसुखौ गावनि सम्पति रोखोमै बाहायनो नागिरो। लोगोसे बिथाङा गोबां खोथाफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जेरैबायदि आबसुखौ दैदेनगासिनो दङ, जेरैबायदि सारा बर' हारिखौ बिथाङा दिनै दैदेनगासिनो दङ, बेखौ नुनानै बिथांमोना मानो गियो? दिनै बर'फोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे गोग्गोम आफादगिरि दङ, जाय आफादगिरिनि दैदेननायाव दिनै जोङो सारा भारतबर्षआवनो जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनो हादों। सारा आसामनि गेजेरावनो जोङो दिनै जोंनि दिनैनि तारिखआवबो जोङो जोंनि जिथुनाखि थामोनथा बेखौ जोङो दिन्थिनो हादों। बेखौ दिनै मानो बिथांमोना हेंथा खालामो? दिनैनि तारिखआव जेरैबायदि जोंनि सारा जोंनि बर' हारिखौ दैदेननायाव, जोंनि माखासे खामानिफोरखौ मावनायाव साक्सेस जादों, बेखौ दिनै बिथांमोना मानो गियो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव, दिनै मानिनां आफादगिरि दिपेन बर' सारनि खावलायनायाव जुदि बर' हारिया खौसेथि जायोबा बेवहाय बिथाङा हेंथा खालामनो सोर? दिनैनि तारिखआव बिथाङा बुंदों, दिनैनि तारिखआव बर'फोरखौ बिथाङा बुंनो नागिरदों, दिनैनि तारिखआव आबसुखौ बिथाङा बुंदों, आबसुआ दिनैनि तारिखआव गुबुन गुबुन खामानिफोरखौ ओरैनो नङा बाङा खामानिफोरखौ मावदों होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। दिनै बिथाङा बुंदों बिटिआर एकर्डनि खामानिखौ मोजाङै मावाखै, लोगोसे गोबां खोथाफोरखौ बिथाङा दायथ' लानानै खामानि मावाखै। दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि दाय होगासिनो दङ। नाथाय जोङो दिनै बुंनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों मावाखै बेखौ रायजो राजाया मिथिगौ। रायजो राजाया दिनै जोंनो फिननायखौ होगोन। बिथांमोना जोंखौ नुगासिनो दङ, दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों ना मावाखै। जोंनो बै गेरेमसानि जोंनो सार्टिफिकेटनि गोनांथि गैया, दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों ना मावाखै बेखौ मोनथिनो थाखाय। आरो जायखिजाया बर' हारिनि सोरबा मानसिनो बै गेरेमसा बिथांनि रावनोबो बिथांनि सार्टिफिकेट, 2 नम्बरनि सार्टिफिकेटनि गोनांथि गैया दिनैनि तारिखआव। बेनिखायनो जोङो दिनै बुंनो नागिरदों, बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंनो नाङा। बेबायदि खोथाखौ बुंनायनिफ्राय गोजानाव था। दुलाराय बर' फरायसा आफादनि लिगेसि, बेखौ सोरबाया गोसो जाबानो दिनै माखासे खोथाखौ बुंनानै बेखौ फोजोबस्रांनो हानाय जिनिस नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि खामानि मावबोबाय, जेरैबायदि जारिमिन सोरजिबाय, बै जारिमिनजों सोरबाया समान समानै दिनैनि तारिखआव जाफानो लुगैयोबाबो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेगन सायोब्लाबो, दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समान जानो हानाय दिनै गुबुन मोनसे रावबो बेबायदि थासारिया, दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समान जानो हानाय बेबायदि जेबो जिनिस गैया। बेखौ दिनै बिथाङा बुजिनानै बेफोरबायदि खोथाखौ बुंनायखौ जोङो सोंखारिदों। आरो बेबायदि खोथाखौ बिथाङा मालाबाबो जेन बुङा, बेखौनो जोङो खावलायबाय। बिथाङा खौसेथि जानायखौ लुबैयाखै। बेनिखायनोथ' दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनायनि उनाव माखासे दैदेनगिरिफ्रा, गोबां लेभेलनि दैदेनगिरि, गोबां खोलोबनि दैदेनगिरि बिथांमोना खौसेथि जानांगौ होननानै सापर्ट खालामदों। ससियेल मिडियायाव दिनै खौसेथि जानांगौ होननानै बुङो। बेफोरबायदि समाव बिथाङा। बेफोरबायदि बुंनाय माने बिथाङा बर' हारिखौ खौसेथि जानायखौ लुबैयाखै, गावस्रा गावस्रि खालामनो मोजां मोनो। गावस्रा गावस्रि खालामहोनानै बिथाङा गावनि सार्थखौ सुफुंनो नागिरो आरो बिथाङा सोरनिबा बुंनायाव, सोरनिबा थिननायाव बर' हारिखौ खौसेथि जानायाव हेंथा होग्रा सासे सुबुं जानानै दिनै बिथाङा गावखौ फोरमान होदों आरो बेखौ जारिमिना मालाबाबो बावगारनाय नङा, मानोना जारिमिनखौ बयबो गोसोआव लाखियो। दिनैनि तारिखाव ससियेल मिडियानि जुगाव, इन्टारनेटनि जुगाव बेफोर खोथाफोरा दिनै बेफोरो रेकर्ड जानानै थागोन आरो बियो माखासे बोसोर समनि उनावबो बेफोरबायदि सुबुङा नैफोरबायदि खोथाखौ बुंनायनि थाखाय बेसेबांबा दुखुआव गोलैनांगोन होननानै जोङो बुंनो सानो। एबसुखौ दाय होयो बेनो, एबसुखौ दाय होनाय कारना जाबाय आबसुआ दिनै जेरैबायदि खामानि मावनानै लिगेसि खालामनानै गालांबाय, जेरैबायदि जारिमिन खालामनानै गालांबाय, जाय आफादाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खामानि मावलांबाय, बर'नि बिफा जाबाय, दा बेफोरबायदि लिगेसि लोगोसे आबसुआ जेरैबायदि खामानि मावो, जाय खामानिखौ रावबो बेफोरबायदि मावनो हानाय दिनै सासेयाव बर' हारियावनो गैया। स्कुलनि समयसा जायोबाबो आबसुखौ नांगौ जायो। दा बेफोरबायदि माखासे जाहोनफोरखौ जोङो दिनै नायदों, मानोना आबसुखौ बिराद पावारफुल होननानै सानो। बिजाबनि जेंना जायोबाबो आबसुआ खामानि मावनो गोनां जायो, गुबुन गुबुन जायखिजाया थासारियाव आबसुआनो खामानि मावनो गोनां जायो। दा नैफोरबायदि खोथाफोरखौ नुनानै एभ्रिथिं गासैबो साइडआव आबसुआ खामानि मावनायखौ नुनानैसो आबसुजों रावबो समान समान थांफानो हायिखौसो आरो बेखौनो बिथांमोना खायसे बिथिङाव गावखौ लस जानाय बायदि साननानै आबसुखौ बिथांमोना बेबायदि गाज्रि खोथाफोरखौ बुङो। जोङो खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों, रायजो राजाया जेबो गोनो गोथो जानांगौनि गोनांथि गैया। सोरबा सासे मानसियाल' बर' हारिखौ दैदेननो जुजियोब्लाबो बियो मालाबाबो हाया। बेनि थाखाय माखासे आफादफोर दं, जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गोबां आफादफोर दं। नांगौ समाव जोंनि माहारियारि आफादफोरा नांगौ बायदि थांखिफोरखौ लाबोदों। बेनि थाखाय जोङो फोथायो आरो जोंजों अरायबो रायजो राजाया सापर्ट होबोदों, हेफाजाब होबोदों। बे लेखायैनो अरायसम जोंनो थाफागोन, बेखौ आङो खावलायबाय।